Anjali Nangi ating niagan nagira. So guys, दिनै आं नोंथांमोननो मोनसे एप्लिकेशन इंट्रोड्यूस खालामना होनो नागिरदों। बे एप्लिकेशनानो जाहैबाय वर्ल्डनि मोस्ट पपुलार एप्लिकेशन। बे एप्लिकेशननि नामानो जाहैबाय टेक्सेल एप्स। So नोंथांमोना बे एप्लिकेशनखौ डाउनलोड खालामनानै गेलेनो गोसोबा आङो लिंकखौहाय आंनि डिस्क्रिप्शन बक्सआवहाय होनानै होदों। नोंथांमोना थांनानै डाउनलोड खालामनानै गेलेनो हागोन। बे एप्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोना न'आव थानानैनो सानसेयावनो 1500निफ्राय 2000 सिमा इजिलि आर्निं खालामनो हागोन आरोना। ओमफ्राय गाइस बेयाव वीकलि मोनसे गिभअवेबो सोलियो। नोंथांमोना बे गिभअवेआव पार्टिसिपेट खालामनानै आइफन 13 प्र मैक्स विन जानो हागोन आरोना। ओमफ्राय नोंथांमोना बे गेमखौ गेलेनो गोसोब्ला आंनि डिस्क्रिप्शन बक्सआवहाय लिंक होनानै दोनदों। नोंथांमोना थांनानै डाउनलोड खालामनानै गेलेनो हासिगोन। बे एप्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोना न'आव थानानैनो सानसेयावनो 1500निफ्राय 2000 सिमा इजिलि आर्निं खालामनो हागोन आरोना। So नोंथांमोना बे एप्लिकेशनखौ डाउनलोड खालामनानै गेलेनो गोसो Ang habsonna se horar san mabla salang ang zebu